गोसोखांदों आं आइजों थांनो लुबैबायलै आं आंबो जा गोसोखांदों आइखौ नानि ओमफ्राय ना बे आब' मिलिसा आफायानो जोंखौ थांहोआलै ना आब' मिलिसायाथ' दाना आब' मिलिसानावनो बिबाय थानांगौ ओंखामखौबोलै आइ थाबा आपेल लाबोयोमोन जोंनो ओमफ्राय ओंखामावबो बेदर गोथाव गोथाव मेथाइबो जाहोयोमोन नाथाय आब' मिलिसायाथ' जेबोखौनो गोथाव गोथावबो जाहोनो रोङा आफायाथ' आब' मिलिसाखौल' अनसिनो आब' मिलिसायाबो दुगि जादों दाख्लै आइ फैनायखौबो रायबावलायदोंसो बियो जोंनि आइखौनो मा सानथारदोंलै आदा सोमलाना आब' मिलिसाया दाना गावखौनो गाव आइ थाबासो जेबो खालामनो हायामोन नाथाय दा गावनि बायदि सोलियोलै बेबो लै आगै पिंकि ओमफ्राय नों सिन्था दाजा आइया बुंदोंना फन खालामनायाव बुंदोंमोन आइयानो फैफिनगोननो ओमफ्राय आफायाना दा रागा जोंथ'दों नालाय आइखौथ' गोसोखांना मोनायाव उन्दुनोबो ओंखारा आदा सोमला आंबो आइजों थांनो लुगैदोंमोन नाथाय आइया बुंदों आबैयाबो जोंनो बेहाय थाबाय थानांगोन नङाबा बे मिलिसाया आफाखौ बुरखायनानै जोंखौबो फैहोनो हायि खालामगोननो नाथाय बिदि जाबाथ' जों मारै फैगोन जोंनि न'आवनो बेथ' जोंनिबो न' आइयाथ' फैफिनखाथारनांगौलै आदा सोमला ने फैनांगोनलै आगै फैखागोनथ' नों सिन्था दाजा ओमफ्राय आंबो नायगोनथ' बे आब' मिलिसाया आफाखौ मारै जोंनि खिलाफ बुंबाय थायो माबा माबि खोनासंफुंबाय थागोन आं आइयाबो बुंखादों आब' मिलिसानो थांनांगौ जोंनि न'निफ्राय जों मानो थांनो आइयाबो मानो थांनो आफायाबो बुजिथारालै औ आगै पिंकि ओमफ्राय जोंनि आबै गायब जानायावबो आब' मिलिसायासो माबा खालामखादों इयो आइयानो बुंथारदों नङाबा आंबा आइखौसो खालामदों नंबाय थादोंमोनलै दा आंनि आइखौसो बाहेरायाव खालामबायलै आब' मिलिसाया गावनो आबैखौ गायब खालामखादों बियो आदा आगै सोमला पिंकि आगै नोंसोर बेयावसो दं देदो ओंखाम जानानै देलायनानै स्कुलाव थांनो ओंखारदो जोंहा थांनांगौ थांगोन नों खोन्थालायनांगौ आरो नै जोंनि आइ फैनायखौ नों दाख्लै मानो आफाजों लोगोसे रायफायालै आब' मिलिसा नों मोजां खालामाखै दे आंनि आइया जेबोखौनो खालामखायाखै आगै बिब्दि नङा आइया दाय मावदों नालाय बेखायनोसो आफाजोंबो रायजादों बिब्दि न'निफ्राय थांनांदोंथ' जोंनि आइया जेबो खालामाखै आगै बिब्दि नङा आं आइखौ बेफोरबायदि दाय मावनायखायसो गाज्रि मोनदों नङाबाथ' आं आइखौ अनोमोनथ' नोंसोर मिन्थिगौ ना आबैखौ बुथारनाया बे आइयानो माबा मोनसे खालामखाथारदों नङा आंनि आइया जेबो खालामाखै आब' मिलिसा खबरदार आंनि आइखौ बिब्दि बुंनांगौबा नोंसो खालामदों नों जोंखौबो आउट खालामनो सानदोंना आइखौ होखारनाय बायदिनो आगै बेफोरखौ मा बुंदों आंलाय नोंसोरखौ मानो बिब्दि साननो दे नोंसोर आंनि आगै जोंहा ज' थागोन ना आइयाथ' न'आव दंहैखायोना आइयाबो बेहाय आफा दं आं दं नोंसोर जेबो गिनो नाङा आंनो गासैबो नायजोबगोन ना नों आंनि बिमा नङा मिथिबाय आंनि आइया बेहाय फैफिननांगौ थाबैनो आरो नोंनि ओंखाम खुरनायखौ जों जाया मा आगै मानो बिब्दि बुंदों थ' आगै पिंकि ओंखाम जानानै जोंहा स्कुलाव थांसै आरे आगैमोना आंखौसो गाज्रि मोनबाय थायोलै बे आइयानो फन हरनानै माबा बुंहरो खोमादां बेखायनोथ' आगैमोना आंनि खोथाखौनो लाखाया आफानि खोथाखौबो खोनासंनो नागिराखै खासखि आंनि आइ असेया थानाय मोनबासोमोन बेफोरबायदि समखौनो आं मालाबाबो नुनांनाय नङामोनलै उन्दैनिफ्रायथ' आं मोनखायाखै आइ असेखौ नाथाय जाय आइखौ मोनदोंमोन बेबो आंखौ सैया खालामो गावनि गथ'फोरखौल' अनो आगैमोनखौल' आरो आबैखौबो आंनिफ्राय गोजान खालामलांबाय आइया एसेबां अनगायोमोन आबै थाबासो आं जोबोद मोजां मोनोमोन नाथाय दा आबैबो गैला आं सोरजों थाबावगोन आगैमोनाथ' आंखौ सैखायानो आफायाबो खामानियाव थांनांगौना आबै आं नोंखौ जा गोसोखांबाय थायो नों मानो बिदि नागारलांखो जोंखौ आफाया ओंखाम उखैबायदां आफानो ओंखाम खुरना हैग्रोनोसैलै आगैमोनाथ' जायाबा आं खुरनायखौ नै मोनालायबायसैलै लक्ष्मण नोंहासो थाफायैनो ओमफ्राय दा न'आव थांनांगौआसो माथो जानोब्रा थुनथुलि जेबो नङाना नै माबा आयंनो मुलिल'सो लाखानांसिगौ दा ओमफ्रायथ' न'आवनो थांखासिगोन औ फैसायाबो जा बुरजा जाबायमोनलै आयु नों होथ'वामोनबा फैसा मिलायनाय नङामोन माथो आरोबाव ओहो थुनथुलि फैसा थोनाय थोयि मिलाया बेफोरखौलाय मानो सानबावगो दे इसोरनि अननायाव गासिबो थिगैनोथ' जाबायना आयंखौबो मोजां नायनोबो हाबाय फैसाबो मिलायसाबबाय औलै ओमफ्राय अखा हानानै दसे थाथ'बावनांबायसैना जोङो औ थुनथुलि जेन थेन आयंआल' थिगैनो हामफिनथोंसै
बाखि फैसा थांनायफोरखौ जेबो टेनसन लानाङा नोङो फैसायालाय मा दिनै दं गाबोन दिनै गैया गाबोन आरो फैफिनलायगोन ना खामायफिनलायगोन होनबानोथ' फैगोन नाथाय मानसिखौथ' बारे बारे मोनफिन थाङाना थारैनोलै लक्ष्मण जिउआव ना आंनि जिउआव जेबो गोमाथों थेवबो आइखौ आं जेबो जाजानो बायो आइखौ गोमाजानो बायो बिमा गैयाबा आंनि संसारानो ओरैबायदि अन्धकार एकदमबारे खोमसि जाखागोनलै मिन्थिगौना नोङो लक्ष्मण नंमारगौ दे थुनथुलि आरो बिमानि अननायखौथ' मा बुंबावनो बिमायाल' मोजां हामथोंसैलै जायबा गोदो एसेबां फाल्थुकमोन दिनै आयौ ओरैबायदि बुजिना खोथा बुङोलै नोङो एस नंगौना ओमफ्राय नोंहासो खस्थ' जानांबायना थांफा फैफानो जेबो नङालै आंनालाय मा सेंग्रा मानसि जेबो मोना आं बेफोरखौ थांलाय फैलाय एसे एनै खस्थ'खौ आरोथ' दे थुनथुलि एसे मोजां मोनबाय गोसोखौ दायो बांसिन नङाबा आयंआ बारा जानायखौ गोसोआं गाज्रि मोनबाय थादोंमोन फैनो मोनिखौथ' जोंना थेख्लायाबो थेख्लायैनो दङ जेबो उदाय रोंथारालै मा बुंबावनो फंबाय थाब्लाबो ओरैनो सेंग्रा देरबायलै बियो मानो बुजिया जानो दा थुनथुलि बैसो जाहोलां बुजिहोलां जागोन ना जोंबोथ' आगोल बेफोरबायदिनो बारा जेबो साननो रोङामोनलै नाथाय दा नुबायना जोंबो बुजिनो गोरों जाबाय समादि माला बारबोखोना उन्दै समाव टेनसनानो गैयामोन जेबो बारा जेबो साननांगौआनो गैयामोन नाथाय दा देरनानै अब्बा टेनसन जानाय बायदि मोनबायलां ओरैबो मालाबाथ' सानलायलाङो मानो बिदि थुनथुलिया गिदिर जाफ्रांगो सिख्ला देरफ्रांखो दे थुनथुलि बिमाखौ नायनांगौआ जेबो गाज्रि खामानि नङा जायनिबा बिदि फैसा थाखो जोंनियाव बोरैबा थाफ्लांबाय खम दा बे नागिर बोरैबा दुखु मोनबाय दङदां आसरितबो मोनदां जोंनावथ' बिदि थाथारनाङामोन सोरबा दोनफ्रांलांखो ना माखो बेबा दा बोरै मिथिबावगोन दे आरे आब' नाथाय नों फैसाखौ मोनना मा खालामखो बबाव दं फैसाया बबाव हरनाय आब' आं लाखिना दोनगोन दे फैसाखौ नानि फैसा बुरजायैनो दङ दा नोङो दोननो रोंनाय नङाना नांथ'आ दे आं बाजैनोसो होबाय फैसाखौ बाजैनो आब' गैलासै सुरायना बाजैनो मानो होखो आब' बाजैनो होआबा बाजैनो दोनथ'नो होबाय आरोलै एसेबां बुरजा जेब्लासिम बे फैसानि मालिकखौ मिथिया आङो अब्लासिम बे फैसाया बाजैनावनो थागोन आरो नोंबो दादांखा फैसाखौ आब' साननानै नाय बे फैसा रावनिबो जाखानाय नङा दांलै मानो होनबा जोंहानावलाय सोर दोनफैयो बेबायदि गावनि फैसाखौलाय न' आब' नङा नों आंनो हरदो आं बेखौ बिराद मोजाङै दोनगोन र' बाजैनिफ्राय बिनाय बाहायलाबायनो नोङो जानला मानला थाथो आंनिबो नङा नोंनिबो नङा बाजैनिबो नङा रावनिबो नङा बे फैसाया बेबा सोरनि मोनथिग्रोनांगोनथ' ना आरे आब' नों मा बुजियालै एथ' जाम्बिलै नोङो थै बे फैसाना सोर दोनलांनो जोंनाव बुजिना बाजैथ' होनामोन ना नोङो खमसे खम नोंनाव लाखियोमोन थेवबो हर आब' आं फोथा लागायगोन सोरनि बे फैसाया खबरदार नानि फैसाखौ आखाइबो होनाङा दांनाङा आरो आं बिनि एकदम गुदि बिजौसिम थांथारगोन सोरनि मार बे फैसाया जोंहानाव बोरै थाफैनाय माब्रै बिदि फैसा थाफैनाय मिन्थिनासो गारगोन आंबो आरे आब' गैला उरायना सेस बे फैसाया आंनिसोमोन आंनि फैसाखौ आब'आ मोनबाय आब'आ मोनसे मोननानै बाजैनोसो होबावबाय मा जाबावगोन दानिया उरायना नोंनि फैसायाथ' सेस सना फानना मोननाय बे फैसाया सेस आब'नि बाजैनि आखायावसो थांबाय आयौ आं मा खालामबावगोन दे आंथ' फैसानि आंखाल गैथारामोन फैसा दंनायखाय मारै मोनसनखो आब'आ मारै दा बे फैसाखौ आं मारै लाफिनो आब' बाजैमोननिफ्राय उरायनाय जाबाय नङाबा दैयाव थांजोबसिगोन नोंनि फैसा आरो बेखौथ' बाथो नाथाय उनाव मिथियोब्ला बाजैनो सना फानना मोननाय उनाव मिथिबा मा जागोन नङा मोजांसो नायनोसो हानांगौ देनां बोर मोनगोन ना औ लक्ष्मण दा आरो आंनि लोगोआनो नोंल' थाथिलै बुजिनो गोरोङा नङाबाथ' आंनि फाल्थुक लोगोआ दिनै आंनि बुजिनो गोरों एकदम थ्रु लोगो जानानै दंथ'यो र' जेरावबो आंखौ मदद होग्राया नोंल'सैसो 24 घन्टा आं नोंनि थाखाय फ्रि दङ मिथिबाय खामानि एकदम बेस्थ'बाबो मानो होनबा नों आंनि बिराद स्पेशल लोगो ना दे होमबालाय लक्ष्मण आइयाथ' थेख्लाजों थोनहरखाबाय नालाय दा न'आव थांसै जोंबो आरो नोंहाथ' जेबो जानायाबो बिदि बारा थिग जायासै बैयाव साहा लोंलांसै ओमफ्राय परथा जालांसैदां उदै खालि जागोन ना नोंहाबो नङाबा ओंखामबो उखैलायलांबाय बियो दे नांथ'ला खोमा थुनथुलि नङाबा ओंखामखौनो डाइरेक्ट जादोना नोङो बै बाजै हटेलाव लवार आसाम खाथियावनोखाना आयौ ओंखामखौलाय मानो बिदि हटेलाव जाबावनो न'आवनो जाहैनोसैलै संलाबायनानै लक्ष्मण नोंबो जानोबा थुदो न'आवनो संहैलाबायनोसै आङो आयौ दे नोंखौसो आं ओंखाम जागोन नामा सानदोंमोन डाइरेक्ट बाजै हटेलाव जालांखाबा मोजां जागौमोन आरोलै अबावलाय मेंग्रा संहैबावनोब्रा थुनथुलिया बेफोरखौ जेबो साना र' होमबालाय परथाखौनो जालांसै थु थावनि बुस्थुखौ बारा जानो बायोला आं थुनथुलि नांगौबा रुटिखौनो जानोसै थोदो
네, जागोन. मानसिबां केयार खालामोलै जोंनि न'नि मानसि नङाबाबो बियो आयु सिगाङाव एकदम सोर बुजि मोननो दिनै एसेबां फाल्थुक मानसियाबो जे एसेबां बुजिनो गोरों मानसि जागोन होननानै रायजानो जाबाबो सान हरबाबो आंजों बेसेदि थुनथुलिजों थाफाबाय थायोलै थुनथुलिखौ बुजियो दाना साना बिदि बुजिनाय आंखौ बुजिबाबो सासाजों बुजिनानै दा आंखौ मा खालामखो बियो नाथाय गोदोनि गोरोन्थिखौथ' मा सानबाय थानो दानिखौल' सानसै आं सैथान मानसिजोंबो खेबसेबाबो गोरोन्थिया जाखायो र' नरक नुनो गैलालै थुनथुलिया ओरैनो थांना थासान्दियावनो नरक नुलाबायखाबाय बे सानानो दिन्थिलाबायबाय आंखौ नरकखौ बेखायनो दा थुनथुलिया एकदमबारे प्यार महाब्बताव गेजेराव हाबनोनो सानला जायखिजाया आंनि जिउआ थांनानै दं नालाय थांनानै थासानसै आरोलै जानला मानलानो हारसिं जिबनानो जाथों थेवबो उफाय गैला दे आरो मा सानखो थुनथुलि जेबो नङा दे लक्ष्मण नों मानो सिन्था जायो दे थुनथुलि नोंखौ गाज्रि गोसो नुबाथाय आंबाबो गोसोआ गाज्रि मोनफायोना नोंखौ आं जेब्लायबो 24 घन्टा नोंनि थाखाय आं मदद खालामनो थाखाय फ्रि जेब्लायबो थाखागोनलै थुनथुलि आंनि गोसोआ अराय नोंखौ मदद खालामनो थाखाय बेबायदिनो थियारि थाबाय थाखागोन हानायखिनिखौ खालामगोन दे आं नोंजों लोगोसे दंखायो अरायबो बास नों दुखुल' दाजा आरोना आं थानायाव नैबे लोखिया साया बायदि जानानै थागोन दे थुनथुलि नोंजों बे आबैयाबो ना मा मादि लायनो थिनहरो मुलि नांलायगौनोलै माबा सानाय सुनायनि बुरियाबो ना सानाय सुनायानो जोबला आं बुंबाय खेबसे मोजां नायजाया दा सानासो नै खारलाय फैलाय थांलाय फैलाय मेहेरनाव बिहर बुंबाय आङो मेहेरनाव नङा आंनावसो बिहरफागोन बेबो नै सोरखौबा लोगो मोननांगौ माथो सोरखौबासो लोगो मोनलायबाय नङाना आरे नों गावबागाव लामाजों थांब्रा नोंलाय सोर जाखो आंनि लामायाव बेफोरबायदि थानानै आंखौ जानला मोनला सोरखौबा लोगो मोननांगौ सोरखौबा लोगो मोननो बुंनो आरे बा बावदोंसैलै आङो हनै माथो लोगोरियाबो दंखायो माथो खाथियाव नोंना पार्टनारबो लाबोखालायदों So what सान आंनि गोसोआनो जायजोंखि फैया जायजोंखि बेराया नोंहा माबा मतलब दंबावो गैया बुजिनांगौ जेबो बाखियानो गैखाला माखौबासो आगोलाव गोदोहाय एकदम दुश्मन जाफ्लालायोमोन नोंसोरो सिं सिं ओरैमोन नामा नोंसोरो आरे ओरै जिबौ बायदियाथ' नोंसो नोङो माबा एकदम नागिन बायदिसो मिन्थिगौ ना सान एकदमबारे हिन्जाव खुगालै नोंना आरो गाज्रि सन्देहखौथ' नोंना सिगां फैग्रोखायो मा बुंबावनो बेफोरखौलाय बेखायनो नों आंखौ जेखि साना आं जेबो नांजाला नोंनि गोसो बेखायनोथ' दासो एकदम मोनथिजोबथारदोंलै नोंसिनि आसलियतखौ नङाबा गोदो बेफोरबायदिखौनो आंखौ जाम्बा बुरबक खालामनानै दोन्दोंमोन नालाय बेखायनो आं बुजि मोनामोनथ' नाथाय नुबायना लगे दाना डाबल बेरायग्रा जाबाय जरा नोंहालाय माथो मेगन साखो माथो आलौखो मेगनथ' सानांगौ गैया नाथाय बुंनो लागा खोथाखौथ' बुंनांगोन ना नुबाय जेला गोदो दुश्मनालाय दा मोरै बेबायदि जरा बेरायबाय थाखोलै आरे भाई सान नों जानला मोनला बुंबानो जागोन ना खोथाखौ एसे बाथ्राखौ सामलायना बुं खुगाखौ एसे हमथाना बुं सालायखौ जोंबो सोरनि खुगा नांबाय थानो थौ लक्ष्मण बेफोरबायदि मानसिजों रायलायबाय थानो जेबो दरखार गैया आनलाखिसो जागोन मिथिगौ गोसो सिं नोंसोरो नाथक देखायनो बुजि मोनि जेबो गैलाथ' नोंसोरनि द्रामाखौथ' बुजिनो बाखि गैखालाना नोंखौ ना बिराद रायनो लुगैसोदो आङो बुजिगौ ना बिराद रायनो लुगैसोयो आं नोंखौ नाथाय दा खुगाखौ आं खुगानिफ्राय रायथ'ला नै बे हार्टनिफ्रायसो रायसिगोन आं एकदम हमथा दोनबाय आं खुगाजों बुंबोला खुगायानो गाज्रि मोनगोन लाजि मोनगोन ना आरो आंना बेफोरबायदि नोंजों नांनो जेबो मुड गैया दा मानो होनबा आंना जोबोद आंनि टेनसनखौ आंसो मिन्थिगौ फै दा लक्ष्मण थांसै नाय भाई मानि थाखाय लोगो मोनदों मा खारनाव फैदों मादों एसेथ' सानग्रो डाइरेक्ट नोंना माबा उल्थासो गाज्रिसो सानैखायोलै बा आंनि एक्स वाइफजोंनो लाइन मारिबाय दङ नोङो गोदोनिफ्रायनो लाइन मारिखायोमोन नालाय दानाथ' मोजां चान्स मोनबावबाय नोङो बरिया दे नोंसिनि नाटकआ जाम्बालै बुरबक नोङो बुरबक बेफोरबायदि आखलावनोथ' नोंसिनि रिस्ताया जोबलांदों एसे साननो हानाय नोंनाव गोहो दंनायमोनबा दाहालागै नोंसिनि रिस्तायाबो थिग जाफिनगौमोन गोरलै गथ' बायदि ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि संसार जानायब्रा नोंसिनालाय एसे एनै दावराव सोरनि लाइफआव जायाब्रा नाथाय बुजिलायनाय सल्भ खालामलायनानै थानांगौमोन ना नोंसिनाव बेफोरनो गैयाबालाय बायखागोन रिस्ताफोरालाय दाबो नोंनाव बुजिनाय गैबावा थेवबो दुनियानि जाम्बा होमबाबो लस गैया थोद बुरबक आंखौ बुजायनो फैनो बेयाव नोङो जाम्बा मालायनि एक्स वाइफजों लाइन मारिग्राया नोंसि दा मालायनि बिहामजोखौ गोसोथोग्रा थोद बुरबक रावनिबो बिहामजो हिनजावखौ गोसोथोआ आङो मेन्टेल हस्पिटालाव थांदोलै नों सान जाम्बा सानोब्रा लाब गैया नोंसोर थगायनानै आंखौ सानखौ थगायनो फैग्रा नुदोंना दा खिथु खारफागासिनो आंनि आगोलनि हिनजावजों बेखायनोथ' जेबो नांजायाखैमोन आं मोजां एसे एनै रायलायनो थांबाबो सियाला फथायनानै लाखाबाय नालाय गोदान बयफ्रेन्ड बुरबक आंखौसो होननो फैदोलै बेनोना बिहामजो मोजाङा
नै आयै नोंनि बिहामजो मोजां मालाय लाइन मारिबावगासिनोसो गोदोनि गोसथोनायजों